hello guys, welcome back again. Ani moनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय। स' लोगोफोर फाइनाली गोबाव सम नेखांनायनि उनाव आरोना थारैनो नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो अन्थाइ बिखा। गोबाव सम नेहोबाय बेनि थाखायनो गासिनोबो सरि बिहरग्रोनाय जाबाय आरोना सिगाङावनो। भिडिअआथ' माबोरै जादों माबोरै जायाखै आं बेखौ गावनो माबोरै डिसाइड खालामनो ना। जेब्ला भिडिअआ फैगोन जेब्ला भिडिअआ इउटुबाव आं आपल'ड जागोन अब्ला नोंथांमोना नुखागोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायखांनायनि उनाव भिडिअ माबोरै जादों माबोरै जायाखै कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय शुटिंआबोथ' अलरेडि जोबखाबाय नालाय शुटिं जोब्बाय नालाय दा बेनि बे जेबो खामानि गैला आरोना। ओमफ्राय बे गाबोन समनिया न'आव थांसिगोन आरोना बेबो डिसेम्बरखौ जायोनो वेटिं नाइट जानायनि उनाव बेबो थांसिगोन। जियानो जाया मानो भिडिअ मोननायावथ' बिराद गोबाव सम लाबाय नालाय नायसाबदो एसे मोजां जायोबाबो गाज्रि जायोबाबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदो जेब्ला नोंथांमोना नायखानायसो नोंथांमोननि थाखाय लाबोखादों नालाय आङो। ओमफ्राय आरो इथिं आंनि मबाइलनि क्वालिटियाबो ल' जाहोलांगासिनो आरोना। ओमफ्राय आङो मबाइल गोदान लानो सानदोंमोन जानुवारियाव लागोन सानदोंमोन आरोना मा जायो नायनोसै जानुवारियाव लानाय जायो जाया। जानुवारियाव लानाय जायाबाबो आङो फेब्रुवारियाव लाथारगोन आरोना। मा मबाइल लागोन बेखौ डिसाइड खालामथ'नाय जायाखै होमबाबो एसे मोजां क्वालिटिनि भिडिअ लाबोनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव एसे मोजां क्वालिटिनि मबाइल लागोन सानदों आरोना। जेनेबा बाजेटआथ' अलरेडि गैखाया आरोना बाजेट गैयाबाबो नायनोसै माबोरै खालामनानै लानाय जायो माबोरै बेसेथो बेफोरबायदि ल' क्वालिटिनि भिडिअ हेगारबाय थानो ना गावनो बोरैबा मोनो आरो नोंसोर नायग्राफोराबो मोजां मोना आरोना। जेनेबा बेफोरबायदि ल' क्वालिटिबाथाय एसे मोजां क्वालिटिबाथाय भिडिअखौ नायनो मोजां मोनो। मालायफ्रा आइफन लायो आइफनजों भिडिअ बनायो, केमेरा लायो केमेराजों भिडिअ बनायो, गप्र' लायो गप्र'जों भिडिअ बनायो। बाट आंना बायला बुयला मबाइलजोंनो आरोना। मा जाखो सैमाफ्रा ए होसिगोन नामालाय गथ'फोर गैलाय नै अबाव थांबाय थायो ओइ खारनाया मासेया गैया मासेया फैबाय मासेखौ नागिरलांलायबाय नै रड अबाव थांबाय थायो नोंलाय ए लेथ्राथार जाना दं माथो छे दारद आंनि खोथा मानिथारालै इयो। ओइ न'सिङाव थां ओइ खारलांबाय नै न'सिङाव थां लसि उन्दुलायना दं लेथ्रानो अबावबा न'सिङाव थां खारलां आरे न'सिङाव थां बुंबानो मानिखायो आरोना। What's your name? Hah? पता नहीं। Ayah, मा फालतु? बेसे क्लास मोनखोलै नोङो? हा? हा? टु क्लास 2 दासो बोरायनानै हाथाय खालामलाय। भिडिअआवथ' सोरबा मोजां मोननाया मोजां कमेन्ट हरगोन गाज्रि मोननाया गाज्रि कमेन्ट हरगोन बेखौलाय मा नायबाय थानो आरोना। आं दा आंनि लाइफआव बेफोरबायदि जाबाय आरोना आं बेफोरबायदि सानो आरोना। जि जाना थांबाय बेफोरथ' थांखाबायानो बेफोरखौ आं गोसोखांबाय थानोबो गोसो जाला आरोना। गुबुना जि बुङो बुंबाय थाथों आरो जुदि थांखानाय खोथाखौनो लाबाय थानानै जुदि बार बार बेखौनो दौरायबाय थायो बे लाइफआव माबोरै जेनेबा साक्सेस जानो आरोना। मालायनि खोथा आरो सानबाय थानानै ओंखायनो हाला आरोना। आं बेखौनो सानो आंखौ मोजां मोननाया मोजां मोनथों गाज्रि मोननाया गाज्रि मोनबाय थाथों। आं मोजां मोननायनि थाखाय आं मोजाङै थागोन आरो गाज्रि मोननायनि थाखाय आङो लाइफआव जुदि खेबसे थांखांनाय खोथाखौनो जुदि थैजासिम गोसोखांनानै थांना थानो गोनां जायो होमब्ला बे लाइफआलाय मा लाइफ जानोना। आं जेब्ला जेनेबा सिगां जाखांना थांनाय जेनेबा जिबायदिमोन आङो सिगां जौ लोङोमोन बेफोरबायदि थायोमोन आरो दा माबोरै थायो नाय बेफोरबायदि आरोना। दा बेफोरबायदि रिकभार जानायखौ नुनानै नोंथांमोनहा माने गोजोननांगासिनो ना माने गाज्रि सानो आरो। जौ सेरेब लोंनानै माने गोजावबाय थाबासो मोजां मोनो आरोना गाजा। ओमफ्राय आङो दा रिलिज डेटखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आरो माला हेगारनाय जागोन। एडिटिंआथ' दा कमप्लिट जायाखै आरोना। कमप्लिट जायाखै माने आं एडिटिंखौ दा खालामखायाखैनो गाबोनफोर जानो हागौ फुल एडिटिंआ। आं इमान बरिया एडिटबो खालामदों ओमफ्राय आरो सुटफोरा बारा इमान मोजांबो जाखायाखै आरोना। आं सिगाङावनो खोन्थाहरखाबाय आरो माबाफोर जुदि अबावबाफोर मिस्टेक जाबाथाय नोंथांमोना निमाहा होगोन होननानै सिगाङावनो बुंहरग्रोनाय जाबाय आरोना। वेटिं नाइट खालि आरोना 31st नाइट खालि आङो रिलिज होगोन आरोना। डिसेम्बरनि 31 खालि आङो भिडिअखौ आपल'ड होगोन आङो फुंनि 8टा बाजियाव। आसा खालामनाय थाबाय आरोना बयनिसिमबो सेयार खालामगोन होननानै फैनेगासिनोमोन आरोना। बेखौ जोंनि खामानि मावना फैनायसो माने रग' फैसा लाबो जाहैबाय दे। ओमफ्राय गार्लफ्रेन्डआ दा बिजि माने सैमा गिदो सैमा मावजि गिदो मा खालामहैदो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय रिलिजआ माला जागोन माला नुनो मोनगोन। साननै सानथामसो बेनि उनाव आराम नुगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा। बेफोर बनाथ' सिननो गोनां बिराद गोबावानो जाखाबायमोन आरोना। बेखौ मैया सिनदों आङो माने फादारा एसे गिदिर सिनो ओमफ्राय आंनि फिसा सिनो माने बन सिनदोंबा दस रुबाया गबाय थायो आरोना।
सोर सोर फादारखौ नुवाखै नायना लाबानो जाबाय नै गैला बोरायबाय मिनिलाय खेबसे मिनिलाय इथिं नायना मिनिब्रा दुस दुस मिनिलाय इथिं नायनानै गैला गोदोर गोदोरखौ दा आंनि फाला जालायसिगोन आरो दा फुङाव इयो इनि फाला गोदोर गोदोर सिंखावजोबनाया माने गोदोर गोदोरखौ बेफोरखौ सब सिनजोबनाया फिसा फिसा आंनि फाला माने एसे मर्निं सिनबाथाय एसे एक्सारसाइसबो जायो नालाय थैफोराव खारसारलाबायो मोदोमाबो गरम जायो आरो गोजां बोथोरबोखा एसे इन्टारेस्ट मोनो आरोना ओमफ्राय आं जेसेबांखि भिडिअ होआ आरोना सासे मानसि दङ आरो दै बे मानसिनि नामखौ आं दा इयो भिडिअ लाथ'ला आरोना खिन्थु आं जुदि रियेलाव मालाबा मोनफ्लांनो गोनांबाथाय ओरैनो गारा आरोना इखौ जेनेबा बुगोन सुगोन बेफोरबायदिथ' नङा आं लिगेल एक्सन लागोन माने दाबो जुदि सिगाङाव एकदमबार दम फैनानै जुदि इमान दम दंमारबा दम फैनानै माने सिगाङाव मालाबा बुंनानै लाफैयो आरोना आं नोंनि भिडिअ कमेन्ट हरबाय थाग्राया आंनो होननानै आंनि मोखां सिगाङाव फैनानै खोन्थाबानो जाबाय होमबाना मा खालामा बे आंनि आखायावसै आरो आं आरो वार्निंबो होनो थाङा आरो माबा मोनसे बुंनोबो थाङा आरोना बेफोरबायदि मानसिखौ मोसौ मानसिखौलाय आरो मानसिजों बुजायनो गियानानो गैखायाना मैयाबो कमेन्ट मोनसे हरदो आरोना न'आनो गैया दुगाथार होनना बुंदो आरोना हाय आं डाइरेक्ट बुंनो गोसो जायो आरोना जाना न' दोङो न' गैया इ जानि पार्सनेल मेटार जानि खोथा नोंसालाय अबाव थायो नोंसा बुर्ज खालिफायाव थायो दुबाइयाव एसे लाजिनो सोलोंब्रा बिमा बिफानि सायाव जाना माने इमान दुगा दे मानिना लाबाय जाना न'आनो गैया थानो थाखाय एसे दङ आरोना थानो थाखाय एसे न' दोङो ओमफ्राय नोंसाथ' बिराद माहाजोन ना जायना न' गैया ट्रेन स्टेसनाव थादो दुखिया भिखारिफोर बिबायनानै जायो बिसोरनो नोंसा इमान माहाजोनबाथाय न'आव राननानै थांनानै न' रानै हैथां इमान जुदि पावार दंबा इमान अकात दंबा बिमा बिफानि सायाव जानानै इमान दुगा देखायना लाब गैया आरोना दा बिमा बिफाया जेसेबां हायो बेखौ न'खौ बानायबाय हानायखिनिखौ ओमफ्राय जेसेबां हायो इन फिउचार इयो आंनि आखायावसो नालाय आं बानायगोन बानाया बे आंनि आखायावसो दं दा दा बुंनो थाखाय जेबो दरखार गैया नै बेनो जानि न'आ बायला जिला जेबो नङा बे बायला जिलायानो बिमा बिफानि बानायना होनाय बायला जिला न'आवनो थानो मोनदों बेनो आंनि जथेस्थ' आंनो आरो बेनिफ्राय बिल्डिं नाङा मोनबा रुम दोङो मोनबा रुमाव सासे थाबाबो जाना साब्रै मानसि दं नालाय मोनब्रै रुम मोनसे रुमा ओरैनो आग्लायनासो थायो मिथिबाय आंनो पाका न' नाङा आंनो न'आनो जायो आरो मोनसे खोथा बुंनो गोसो जायो आं नोंखौ इमान अकातनि खोथा बुंना आरोना सिगां गावनि अकातखौ बनायना लाग्रो बिनि उनावसो नों अकातनि खोथा बुं आरोथ' बिदिबायदि थानाय न'खौथ' नुखाबाय नोंनाथ' बिराद अकात दङ आरोना आरो हानि फारसे बुंनो गोनांबाथाय ना भाइ जोंहा जुदि न'आव खेथि खालामोना नोंसोरनि खानदानखौ बोसोरसे फिसिनो हागोन मिथिबाय जेबो मावनाङा लासिनो बोसोरसे माने मिथिदो दा बे बोसोर नङा आरो फैगोन बोसोर थैजासिम खेथि खालामना जुदि जोंहा खेथि खालामबाना नोंसोरनि खानदानखौ फिसिजोबनो हागोन न'आ बायला जिला जानालाय मा जानो नोंसोरनि खानदानखौ फिसिनो हानाय केपासिटि हादों जानाव दा बुंबाय थाला मोसौफोरदोलाय मा मोसौ जाफाबाय थानो आं गियान होनो सानला आरो आंनो इमान गियानबो गैया आरो मादो बिदा फंबाय ओइ मा खालामदों नोंसोरलाय थेख्ला मासेया बिराद गिदो सना फै फै दामोन दामोन बिराद गियो बेबायदि बुबाय मेव दङ जल्दि फै मिनिलायदों थारायनांगौबा फै दानाबा लोगोफोर बाबानि पाला गैलायनानै एबार आंनि पाला जालायसिगोन एबार आं सिनलायनोसै आरोना बनखौ हानायखिनिखौ सिननोसै ओमफ्राय हायिखौ दाखौ मोनायाव सिनलायनोसै गरमबो जाखाबाय आरोना सान्दुंफोराबो ओंखारबाय नायनो सान्दुंबो गोसा जाबाय ओमफ्राय दा गरमबो जाबा सुइटारबो खुनानै सिननांसिगोन बायदि मोनदां होद नों सिननाङा होद हिन्जाव मानसिया बन सिननो मोना साइड जा लोगोफोर दानाबा बनखौ सिननोसै आरोना बेला दा इन्टारेस्ट नाङो मर्निं बन सिननो बाबा इमान गिदिर बजरंबली बे रोदासो मा इखौ सिनब्रा सुइटार खुना लानो हाया
बा ओइथिंसो सिननाय लायनानै ओंखायनो इदि जेम थालै फाख्रि बनना एसे गोबावबो जाबायना इयो बना एसे फिसा फिसा गोदालै मा गोदा बेदर नामा इयो माबा एसे फिसा फिसासिन नङाबा आयु रुवाया गहां गहां मोनथारबाय आं सल'फोरनि दयनाथ' खावसे दोन नालाय नै खावसेनिखौ सिनजोब्बाय आरोना दाबो दंबावो एसे सिनखान्दाया बिदिब्ला दस्रा सिनलायनोसै मेंबाय आरोना दसे जिरायना लानोसै कन्टिनिउ मावबाय थाबाय देहायाबो साननो गोनां जायो नालाय ना भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै